हाथाइनिफ्राय लोगोसे जोंहा एबसुनिफ्राय फैदों बिकास बर' साम' हाथाइनिफ्राय बिजित बसुमतारी खुसामारि बिथाङाबो माद्राबारिनि मनजित बसुमतारी महेश्वर बर' बिथांमोनहा एबसुनिफ्राय बानेश्वर बसुमतारी सोरां स्वर्गियारि रंजन मुसाहारि प्राणजित नार्जारि बिथांमोनहा एबसुनिफ्राय आरो दङ सूर्य बसुमतारी फर्मार प्राइमारि सेक्रेटारि इउपिपिएल प्राइमारिनि बिथाङा आरो दंबावो प्राणजित बर' इउपिपिएल दा बिथांमोन बयखौबो आङो कक्राबारि जानानै बिपिएल हाउसआव फेमिलियाव बिथांमोनखौ बरायनाय थाबाय गोजोन्थों। जय